मलफोरानो जालालै नै माहाय दोनदोलै आंखो बोरो होद बुवाखै बै खानाय खाननाय सिननायखोसो माबालै ओमफाय मोजां मोननायाबो मोनला माथो मा जाबावगोन मा होननांगौब्रा बोरै जाखोथाय मबाइल गंसेखौनो बायना लानो हाला हिनजावनो फैसा हरो जेला स सनो हा हरनो हायाथ' माथो बिदि लोंनाय बायदि नुदों नामाब्रा आंखौलाय लोंनानै लोंनाय बायदि नुगोनथ' र' लोङाखैनोलै लोङाखै बहा लोंनोब्रा मा जाबावगोनब्रा खेला मोजां मोननायबो गैला माला टेनसन जाबाय आङो दासो नटिफिकेसन फैदों आंनाव नोंनि अनलाइन आतसा ओमफ्राय खबर सबराथ' मोजाङानो न'आव फन हराखै है न'आवलाय बेसे रायलायनोलै टारगेटआ मा सानखो ओमफ्रायलाय मा जादोंलै टारगेटानो गैला सम टारगेट बोरै गैला जानोब्रा माला हाबा थानांगौ जागोन नांलायबाय हाबाया माला जागोन उजिथ'वाखै खोमालै माने उजियाखै जानांगौ हिनजावानो उजिनानै उजिथ'वाखै खोमा बबावबा खनायाव दंखुमायोब्रा ओंखायनो माने दंखायो आरोना उजिखाबाय मानो उजिया जानो अबेबा खना दङब्रा बिदि सोर सोर दं कमेन्ट हाबा हरदो दे जासिगोन मस्ट नामा वेलकाम लोगोफोर रावबो गैया माथो रावबो कमेन्ट हरखै नामा गैयालै रावबो कमेन्ट हरग्रा गैया फाग्लासो हिनजावफोरनोबा दां होयोलै हिनजावफोराबा दहायो माबालै बे सांगिनि एल बि आव माने सोरबा हाइद खालामदोंनो आंथ' गैया आंथ' लाइकल'सो होननानै फैदों ओमफ्राय आङो फेसबुकावसो नायबाय दङ ओमफ्राय आंथ' गैयामोन ओमफ्राय दैजिरि थेंक इउ स' माच लाइक दान हेलौ हेलौ होनदों दैजिरिया हेलौ हेलौ ओमफ्राय बिके मा खबर नो खबरा मोजाङानो ओमफ्राय आंहासो दाय जाहैबाय आरोना दिनै ओमफ्राय हाय होनदों हेलौ आं बिके नुदों मस्ट नुनाया वेलकाम ओमफ्राय दैजिरिया मा खबरनो मा खबरा आंना मोजाङानो जादों दङ होनदों मा होनदों अ आंलाय मा जादों ओंखायनोथ' सोरबा हाइद खालामदोंनोलै बे आंनि नामा जाखांदोंनो माने मानसिफोरा ओरैबायदि आरो ना खायसे ओरैबायदि मानसि दङ आंनि नाम माने लानानै गिदिङो आं बै समाव आंनाव बिराद मानसि फैयोमोन आरो आंनि समाव दैजिरि लाइक दान थेंक इउ स' लाइजानो माच ओमफ्राय बिराद मानसि फैयोमोन आंनाव ओमफ्राय आंनि नाम लानानै माने मानसिफोरा मानसिया सासे मानसिया आरो ना गिदिंलाबायनानै माला माबि खालामला जोबोमोन आरो हेल' बिदि हेल' ओमफ्राय खोनायाखै अ ओमफ्राय खोनादों जोंना रोदै मुसाहारि फैदों टि जि एक्स बाबाने बोला है हाय ब्र' बोला हेल' हाय मस्ट वेलकाम एभ्रि वान गाइस सबिको ओमफ्राय रोमै मोसाहारि ओइ नों बहा दं दायो आङो नै माबायाव दङ न'आव दङ आरोना रोमै मोसाहारि ओमफ्राय जोंना दैजिरिया मा होनदों सोर बेलायनो अ बेयो लोगो आंनि लोगो बे लोगो आरोना माबायाव दंहैयो केरेलायाव दंहैनो बिथाङा मेहनत करने वाला पारसन बिके मेहनत अन करने थेंक इउ वाला स' बात माच मा खालामनो जिउआव बेखार उम बेखार लाइफ रावबो गैया मीना नालाय कुमारी गुड इवनिंग मीना कुमारी मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा एलबी में और लाइक डन थैंक यू सो मच मीना कुमारी आपको स्वागत है और मीना कुमारी बता दीजिए अभी क्या कर रहा है विशाल लाइक हेल' ब्र' होनना बुंदों हेल' हेल' बिसाल मस्ट वेलकाम नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय दुखुलै बिसाल आं दिनै एसे दुखु जादों आरोना जा बरिया लोंदोंना बेदरजों गोरान खोनासं आंनि मोनसे आङो दिनै मा जादों मिथिबायना ओमफ्राय मोजांब्रा खबरफोरा औ एसे बिदिनो ओमफ्राय सांगि लाइक दा होनदों सांगि माबा खोनासंलाय आं नोंनो सांगि खोथा खोन्थानो जेब्लानिफ्राय आं इउटुब चेनेल खुलिदों जेब्ला आंनि चेनेलाव 1K प्लास जादों बै समाव सोरबा सासे मानसिया ना उदालगुरिफोर सोरबा सासे मानसियाना बारबि आंनि बर' नाम लानानै आंनि बा प्रफाइल होनानै एल बि गिदिंग्रा जादोंमोन बे मानसिया मिथिबाय ओमफ्राय बे मानसिखौ आं हमना मोनबाय आरो ना बा हमना मोननानै जि रायबाय आङो रायखांनायनि उनावसो बियो बारायना आंनि जिमेल आइदिखौ दानबाय सोलायबाय आरो ना इदि
दायो हाय सानगिनियाव आं दयो गैयामोन आरोना आं दयो फेसवावसो दंहैयोमोन ओमफ्राय फेसबुक दहैनायाव सासे मानसि आंनाव कल खालामनायावसो आं मिथिबाय आरो ना आङो सांगिनियाव लाइक डाउनलड होनानै ओंखारलांदोंमोन आरो ना सोर बिबा मा होनो सुनिल होनदों नामा सुनिल देबरमा बे बसुमतारी हाय मेक्सेलनियावबो हेल' खालामदोंनो आरोना बियो ओमफ्राय आङो दिनैजों खोननै जाबाय आरो ना आंखौ माने लाइक लाइक सोरबा सासे मानसि दङ आरोना बैयो आंखौ माने आंखौ गाज्रि खालामनो मानसिफोरनि सिगाङाव माने गाज्रियाव देखायनो नागिरबाय थायोलै खोननै जाबाय आं दिनैजों आरोना बिदि खोनसेबा आंनि नाम लानानै जा गिदिंबायब्रा आंनि एलेमायावनो फैबावबायसो ओमफ्राय आंनि प्रफाइल लानानै खाफालाव जि खानाया बिखौ लानानै आंनि एलेयाव फैबावबायब्रा फाग्लासो ओमफ्राय ओमफ्राय इदि आरोना दहायबो आं गैयामोन आंथ' बेबायदि मानसि नङा नालाय उदालगुरि बारबाय ब्र' आं थांला थांनोसै आदसा मेक्सेल माबा बिसाल अके बिसाल टंलायाव थांनो नागिरदों आरो ना हायनारि सोंखि ब्र' गाबदों आंहा फैदों जेबो हायनारि नङा हेल' बिखे हेल' मा होनदों हाय हेलौ हाय हेलौ बिशकबि हाइ लाइक दान थेंकिउ स माच सोंखिया मा होनो सरि दे जेबो नंला होनदों दे जेबो नंला ओमफ्राय गोलतिसे मिस्टेक गोलति माने जेनेबा सोरबा सासे जागोनलै बियो माने सोर मानसिखौ बिदि जाय मानसिया खालामलायो मोजाङाव थांना बेखौ एसे गाज्रि खालामग्रा आरोना बियो ओमफ्राय बिके मानो सोरथो बेदि खालामलायो होनदों मिथियालै बिके खोननै जाबायलै लाइक आंखौ दान लाइफआव लाइक दान बिदि खालामनाय आरोना जेब्ला आंना चेनेलाव 1K जादोंमोन अब्ला खालामदों आरोना ओमफ्राय चेनेला दिनै जेब्ला आंना 1K चेनेल जादोंना अब्ला आंखौ खालामदों बिदि ओमफ्राय दिनैनि टाइमावबो जेब्ला आंना दिनैनि टाइमाव 2K साबसक्राइबार जादों ओमफ्राय दिनैबो खालामदों आंखौ फाग्लासो सोरथो बे हायनास्रि मानसिया बर' लाइक दान ओमफ्राय बेके हायनास्रि हेल' बर' हेल' ब्लग हेल' हेल' ओमफ्राय बेमा बिखे मानो मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना संगि मिथियालै मा जाखो आंनो भारा नामदों बाहायनाय लाइक दान थेंकिउ स माच बिखेम होदों मानसिफोरा मानो बुजिलाया मानसिफोरा बुजिलायालै बोरै बेसे माने बयबो ओरैबायदि मानसि थायो आरोना गाव बयबो मालायनि मोजांखौ रावबो हास्थाया ओमफ्राय जायफोरबायदिया खालामगोन होनबा जायफोरबायदि बेस्ट लोगो माने हायनास्रि गावनि बर' बेस्ट बेफोरबायदि मानसिसो सोरबाना खालामोलै आंखौबो आङो जाय आंनि बेस्टमोन सोरबाना बे लोगोआनो आंखौ खालामदों बिदि आरो बिदि खालाम माने आं सोरबाना जायखौ बाला फोथायोमोन जायखौ भरसा खालामोमोन सोरबानांगौनो सोरबाना बेबायदि मानसियानो खालामदों आरोना आंखौबो बै समाव आरोना ओमफ्राय सोरबा खोनादों बिदि खालामग्राखौ बाला होनना बुंदों आरो आं सोंगि अवान थेंकिउ स माच जोंना बिकिएम आंखौ गावजों औ हेल्प होलायनांगौथ' होलायनांगौ होनना बुंदों जयति किटसेन हेल' हेल' बिस्व कबि हेल' हाय दे हेल' कमेन्टखौ एसे गोसा गोसा फरायना होदो हाय पापि मानसि बिदि सोरबा पापि मानसि जाखो लाइक दान हाय अके पापि अके मानसि बे होनना बुंदों जयति ओमफ्राय विश्व मथथे बे कवि मानसियाना ओरै बसुमतारी दे दुखु माने दाहा जोंखौ सिनायखानाय माखानायसोलै बियो मिथिबायना आङो ओमफ्राय माबानियाव मेक्सेलनियावबो खालामदोंनो बे मानसिया माबायाव सुनिल देबरमा होनोलै सोर सुनिल देबरमा एबा ओमफ्राय हायना मा आंखौ बे हाइद जेबो खालामग्राया खालामखाया गुबुन गावनि जाथिसो जोंनि बर' नङानो मथथे जोंनि बर' नंना नंला मिथिला आङो जिखुनु बे सुनिल आंखौ आरोना आंखौ खोननै जाबाय आरोना दिनैजों खालामजानाय आरोना ओमफ्राय जयतिया मा होनदों मिनिबाय जयतिनि हास्राय बेखौल' मरानि जयति मरा नोंनि ओमफ्राय बिखे मा होनदों बेस्टफ्रेन्ड नोंनि बेस्ट फ्रेन्ड नामा होनना बुंदों आरोना अ बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड माने आङो कलकातायाव थांनायाव लोगो मोननायलै आं कलकातायाव थांनायाव लोगो मोननाय आरोना आंनि बेस्ट फ्रेन्डआनो होनजाबाय आं गासिबो बेस्ट फ्रेन्ड बायदि सानखायो मा ओंख्रि जानाय होनदों बयलार बिखामोन ओमफ्राय सानैखौसो मिथिला आरो जोंनिया जोगोनारजों माबामोनलै मा होनना बुंगोन अमा बेदर नैलै आंना ओरैबायदि सांगि आं खोन्थादों आंनि काहिनिखौ आंना माने आं सानफ्रामबो खामानि मावो नालाय मिस्ट्रि ओमफ्राय दिनै खामानि सुथि नालाय आं मा सानबाय आरामसे मा होनो अमा बेदरजों जानानै बरिया दसे रेस्ट लागोन आं दिनै सानदोंमोन आरोना रेस्ट लानो नामा रेस्ट लानायानो जायासै आंना फाग्लासो दिनैनि दिनाव ओमफ्राय किया हो राहा है यार कुछ नहीं है किचन बता दीजिए कैसे कर रहा है क्या कर रहा है बिके माने अ दे मोजां होनदों जयति होनदों कुछ प्रॉब्लम है कुछ प्रॉब्लम है क्या नहीं कुछ प्रॉब्लम नहीं है जयति हायनाया मा होनना बुंखो जोंनिया सोर सोरना नेट प्रब्लेम जादों आंना मैयानिफ्रायनो जि स्ल' जादों नेयाथ' आंना सामफ्राम प्रब्लेम ओमफ्राय बे जायगायावल' जाया आंना प्रब्लेम जाया मा एसे गोथाव गोथाव ओंख्रिया होनना बुंदों जोंना बिखियानो बिखिया खोन्थादों आं नोंसोरनो
नै आं संफैयो नै ओरैहाय माबा मा होनना बुंगोन अरुणाचलानो माबाया भुटाना एखेनो आरोना ओमफ्राय नै ओरैजाय अरुणाचल नैखि भुटान जायो ओमफ्राय नैखि जाबाय क'क्राझार बङाइगाव सब एखि थांजोबो ए साइडखै ओमफ्राय बिस' कबिया हेलौ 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 होनदों हायनाया मा होनना बुंदों बिस' कबि हेलौ हेलौ होनदों ना हायनाया मा होनदों एयारटेल सिम जादोंमोन बहाबा बहाबा ओं आंनाथ' न'आव सानफ्रामबो जायो दाना ओमफ्राय माबा जाया ओमफ्राय सांगि अन थेंक इउ स' माच बिरि लाबारा मा होनदों हेल' ब्र लाइक दान थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना बिकिया मा होनदों नों औ थानाय जायगाया मोजांथारदों आं थानाय जायगाया बे केनेलावनो आं बेयनो थायो आरोना बेलासियाव ओमफ्राय बिरिलाबार मस्ट वेलकाम हायनाया मा होनदों आब' बिके मा खबर सना होनना बुंदों सांगि अन थेंक इउ स' माच बिसोरखौ बियो कमेन्ट थेंक इउ स' माच सांगि अन थेंक इउ स' माच सांगि ओमफ्राय जोंना बिसरखौ बियो आगै होनना बुंदों आं माने आंना सानाव सोलाबखायालै खामानिया हाजिरा मावना जाग्रा फिसाना खामानि सानाव सोलाबा ओमफ्राय दिनै देवबार दिनै सोलाबो आरोना सानाव ओरैनो बेलेग दिना सानाव सोलाबा आरोना आङो माने आं खामानि मावनाय जायो नालाय ओरैनो आङो बेलेग दिना बेलेग दिना सानफोराव एलबि गिदिंबाबो बिदिनो खामानि मावनायाव टाइम नायनायाव ओरैनो एसे एसे गिदिङो आरो ना गिदिंनाय जायो लाइट दान होफैलाबायनाय जायो ओमफ्राय जोंना सांगि अन थेंक इउ स' माच बिस' आगै होनना हादरबाय जयतिया मिनिबाय हायनास्रि आब' सांगि माथो होला ओंखिनो माथो होला ओंखि होनना सोंदों हायनास्रिया ओमफ्राय सांगिया अनदों थेंक इउ स' माच आंबो मिथियाखैमोन सांगि नोंनि एलेबा बेबायदि जादों होननानै आङो माने नोंनियाव लाइक होनानै आं लोगो लोगो ओंखारदों लोगो लोगो ओंखारनानै र' आं सोरबा सासे मानसिनि एरियायाव थांदोंलै राजा ना मा नामनि मानसिनियाव थांदों आङो ओमफ्राय बै मानसिनियाव माबा बि बसुमतारियाबो दंहैयोमोन बै एल पि आव आंखौ नुदों बियो मा ओंख्रि ना मा होनना सोंलायलायदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव आङो डाइरेक्टनो फेसबुकआव हाबहैबाय ओमफ्राय फेसबुकआव हाबहैनायनि उनावनो घट'नाखौ खोनाबाय आरो बिदि ओमफ्राय हायनास्रि आगै खबर मोजां ना होनना सोंदों आरोना ओमफ्राय सांगि अन थेंक इउ स' माच नायख'ना ला निहाने आङो बोला मेसेजखौ हा गेजेरावबा हा प्रब्लेम रे जादों क्या हुआ रे बाबा क्या हुआ मोरा बोलाय निहाने निहाजि आरो इसके बाद दैजिरि अन थेंक इउ स' माच दैजिरि मा खालामदों मा खबर खोन्थाहरदो दे जोंना मा नेट पेक जोब्बाय नामा आतसा हायना सना मा बुजियाखै आं नों होननायखौ होनदों हायनाया मा होनदों दे रायज्लायदो नोंस्रा बाय बायदो हायनाया अके थेंक इउ स' माच हायना दैजिरिया मा होनदों दादा मोन मा मा ओंख्रि जायामोन नोंस्रा होनदों आंनियाथ' जोगोनारजों अमा बेदरमोन ओमफ्राय सासेनिया बयलारमोननो बयलार बिखा ओमफ्राय निया होनदों किया हुआ आज मरा ओ मरा कुछ मतलब किसी का एलबी में हाइड हुआ था संगी का एलबी में हाइड हुआ था लेकिन मेरा नाम निकल के आया है इसलिए मतलब थोड़ा ये प्रॉब्लम था उसका प्रॉब्लम हायनास्रि आगै सना नोंनियालाय मा बायदि खबरा होनदों ओमफ्राय जोंना बिरि लाबारा मा होनदों मा घन्टा ब्र' आंनोबो एसे खिन्थादोनो मा घटना आदसा मा घटना ओइ माबा बिरिलाबार ओइ माबा मा होनना बुंगोन ओइ सांगिनि एल बि आव हाइद जादोंमोनलै ओमफ्राय हायनाया मा होनदों आंना खबरानो गाज्रिसो आब' बिखे होनना बुंदों ओमफ्राय जोंना बिस्वकबि अन थेंक इउ स' माच हायना बिस्वकबि ओमफ्राय संगिताया मा होनदों हायना मा ओंख्रि सना होनना बुंदों ओमफ्राय निहाया बुंदों गार्लफ्रेन्ड नहीं मिला तो बयफ्रेन्ड लेके बाता अरे बाबा होनना बुंबायलै संगी काल नाइट में ना मैं नहीं मिला इसलिए ओमफ्राय बिकिया मा होनदों हायनास्रि भिडिअ नागारदों आं नाय दे
आगै सनादों ओमफ्राय जोंना बिरि लाबारा मिनिबाय आरोना खम जालालै बिरि लाबार मा बुंबावनो आरोना ओमफ्राय सांगिया अनदों थेंक इउ स' माच बिराद माने नोंना नेट गैला नामाब्रा दे कमेन्ट फरायना होदो मानो गाज्रि आगै खबर लाना सोंबाय नै बिकिआ आंना नेट पेक गैबांला बारा दे होमबा थांनोसै नोङो आं नेट पेक बानायग्रोनि र' दे होमबा फैफिनगोन दे आं दे होमबा अके दे ओमफ्राय जोंहा दैजिरिया मिनिबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना बिके मा होनदों मा जादों आगै सना हायनास्रि नांबाय आरोना मा जादोंनो ओइद मानदे कल हरबाय फन फैदोंमोन दै लोगोफोर लोगोनि फन फैदोंमोन आरोना सरि ओमफ्राय जोंना मानो थांनो दसे था होनना बुंदोंमोन मोजां नुदोंमोन होनदों आरो नेटफोक गैला नै ना थांबायो नेट टुगेदार एल बि होदो आरो ना आङो सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन दाबो सोरबाफोर फैनो गोसो नामा आंजों फैनो हागोन आरोना संगिताया मा होनदों आं थांथ'बाय दे सनजितनो अके अके संगिता अके अके थेंक इउ स' माच ओमफ्राय निहाया मा होनदों काल तो रात को भुत को बनाया गर्लफ्रेंड आज तो ये क्या हुआ रे बाबा बोल रहे हाँ रे बाबा क्या हुआ क्या हो गया होने वाला सोर सोर दङ कोई बोलो मेरे से टुगेदर एलबी करेगा तो अभी मैं लिंक दे देगा कोई आ सकता है आएगा तो जिंदगी ऐसा जिंदगी है मतलब लाइफआ बिदिनो आरोना मा बुंनो जेब्ला साक्सेसनि लामायाव थांगोन अब्ला प्रब्लेमानो प्रब्लेम आरोना ओमफ्राय माबोरै कमेन्ट हरासै ना मायासै ओमफ्राय बिरिलाब्रा मा होनदों ब्र' आंना दिनै WT आ खमायदों भिउसबो खमायदों मानि थाखाय ब्र' एसे खोन्थालायदों ब्र' भिउस WT आथ' खमायामोन मथथे जोङो जेब्ला वाइ टि स्टुडिअ'खौ अपेन खालामो अब्ला बेहाय 26 देनिल' खोन्थानाय जायो बे 26नि देनिल' खोन्थायो नालाय बैहाय माने खमायलाय बारायलाय खमायलाय बारायलाय नुयो आरो ना ओंखायनो बे नोङो वाइ टि स्टुडिअ'खौ अपेन खालामनाय लोगो लोगोनो जेब्ला नोङो भिउस दङ बे भिउसाव थुनानै सिङाव हाबलांना नायहैनांगौ आरो ना 365 दे खालामना नायहैथां आरो नङाबा बै WT खौबो जेराव WT देखायदों बे थुनानै सिङाव हाबलाङो आरो ना हाबलांनानै 365 नाबा लाइफ टाइमनि ओंखारखायो बेखौ थुना लानानै बेखौ इसां खालामनानै नायो आरो ना होमबानो नुजागोन आरो ना बेसेबां जामारखो नेहा ने बोला कहा जा रहे मोरा बोला कहा जा रहे हो कुछ भी नहीं है दैजिरि अन थेंक इउ स' माच दैजिरि अन थेंक इउ स' माच निहाया मा होनदों पागोल ना हो रे मोरा बोल रहा है पागल नेहा जी बता दीजिए क्या सब्जी खाया था नेहा जी दैजिरि अन थेंक इउ स' माच बिरि लाबारा र' नायनि नाम दं अके बिरि लाबार नायलाय ओमफ्राय दैजिरिया अन थेंक इउ स' माच दैजिरि अन थेंक इउ स' माच सिरि बर' हेल' हेल' सिरि बर' मा खालामदों खोन्थाहरदो दे माबोरै दङ एसे खोन्थाहरदो दैजिरिया मा होनो दादा सनजित बिउटिफुल नाउनो थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना बिकिया मा होनदों गार्लफ्रेन्डनि फन मोन नामा होनो गार्लफ्रेन्ड नङा माबानिसोमोन मा होनना बुंगोन बे लोगोनि फन फैदोंमोन आरो ना आं दहाय फन हरदोंमोन आरो ना ओमफ्राय एल बि आव लिंहरदोंमोन आरो ना आङो ओमफ्राय गैया दासो हरदों ओमफ्राय बिके अन थेंक इउ स' माच नेहा ने बोला शान्ति शान्ति हो जाओ रे बाबा हा शान्ति शान्ति इसके बाद माबा बिकिया कमेन्ट थेंक इउ स' माच ओमफ्राय सिरिया मा होनदों दं होनदोंब्रा सिरि बर' बहा दङब्रा दैजिरिया मा होनदों दादानि लोगोआ हिनसाम होनदों आदसा हिनसाम थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना ओमफ्राय थफेरा मा होनदों मावरिया
माउरिया ब्लक नामदों ना अके निहाया मा नामदों दिम क्या रे बाबा बोलराय दिम लोब दैजिरिया मा बुंखो दादा नोंहा गार्लफ्रेन्ड गैया नामा नों गैयालै गार्लफ्रेन्ड न'आव नामदों जोंना सिरि बर' आदसा ओइ एसे लकेसनखौ खोन्थाब्रा दे केरेलानि लकेसनखौ ओमफ्राय जोंना टपिकआ मा होनदों बिदिनोसै नामदों ना बाहेरायाव हाइटु थांबासो नुगोन निट नाइट्स अके थेंक इउ स' माच टपिरामजि आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बारदों दा आदसा जोंनाबो बोथोरा बोरैबा जानो आरोना नै बिरेला बारा मा होनदों ब्र 19 डेज 19 डेज 4 देखायदों नामदों आदसा ओमफ्राय नोंना बिरेलाबार नोंना WT आथ' मा 4,000 कमप्लिट जाबायबा ओमफ्राय नों मानो चेनेला मनेटाइज जायाखै दाबो मा प्रब्लेम दङ जेनेबा आं बेखौ हमनो हायासै आरोना ना 1K साबसक्राइबार जायाखै सिरियास श्री बर'आ मा होनदों आयौ सोर जाखो बेलाय नामदों लोगोलै लोगो ओमफ्राय टपिरा मा होनदों एसे बेरायनि ब्र होनदों अके टपिराम ब्र अके ओमफ्राय जोंना बिरिया नामदों सागरा मा होनदों मा खबर ब्र होनदों खबरा ब्र मोजाङानो दङ थिगानो दं आरोना ओमफ्राय नोंना मा खबर सागर ब्र खोन्थाहरदो दे निहाया मा होनदों रने आलि हि रे मरा रोमल लेके जाओ रे मोरा अच्छा रना आया है ओके टपिरा मा होनदों लाइक दान थाथ' लाइक दान अके टपिराम थेंक इउ स' माच बिरेलाबारा मा होनदों जोंना दिनैसो WT कमप्लिट जादों ब्र आदसा दिनैसो WT कमप्लिट जादों आरो ना होमबा अब्लाथ' नोंना ओमफ्राय चेनेला साबसक्राइबारा बेसेबां जाखोथाय नायाखैनो नोंनिखौ बिरेलाबार नायनो रोङाखै आं बेसेबां जाखोथाय ओमफ्राय जोंना संसारा मा होनना बुंदों सागर संसार सोमफ्रांलांबाय सागर सागरा मा होनदों अके अके बराबर मोजां नामदों आरोना दे एसे कमेन्ट फरायना होदो दे जोंना कमेन्टआनो स्ल'टार दासो फैदोंलै दासो समाय समायफिनबाय आदसा दा समायफिनबाय आरोना दासो समायफिनबाय माखौ समायफिनबाय होनदों जेनेबा जों सानैखौ होनदोंब्रा जों सानैया दय एलबि नों थांदोंमोन ना आंना ओमफ्राय रिसार्जआनो जोबना होनानै दासो बानायफिनदों ओमफ्राय जोंना दिपक फैदों दिपक लाइक दान ब्र थेंक इउ स' माच दिपक मस्ट वेलकाम बिदिलाबारा मा होनदों 6.80 आदसा 6.80 मिलियन नामा ओमफ्राय बिरेलाबा आरो ओमफ्राय मा मनेटाइसनि माबानि एप्लाइनि अपसन फैयाखै नामा ओमफ्राय निहाया मा होनदों कनसि सब्जि से खाना खाया रे मराबलाय आसना फक खायाथा फक पिक है ना इसको फक बारा सालायगिदालै आंना इंलिसफोरखौबा निया आपका क्या सब्जी था बर' बेलाय खोथाखौ सिरि बर'आ दसेनो प्रफाइल सोलायना फैबाय नामालै नै सिरि बर' मा बुंखो मोजां नुदों दे नों अके थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना दिपकआ मादों र' दै फन हरदों अके दिपक बर' बिके अन थेंक इउ स' माच आर डिया मा होनदों गुड इभिनिं ब्र होनदों अके थेंक इउ स' माच आर डि मस्ट वेलकाम आर डि नोंनि भिडिअखौ दहाय नायदोंमोन आङो ओमफ्राय जोंना बिरेलाब्रा होनदों ब्र माला एप्लाइ फैगोन ब्र होनदों ब्र एप्लाइआ माने बे नोंनि वाइटि स्टुडिय'आव थांनानै बै डलारनि अपसन थायोना बे खनायाव आगदा खनायाव बे डलारनि अपसनाव थुना होबानो एप्लाइनि अपसना माने एखे बर' फैबाय आं गोसोम ओंखारखायो सनजिदों आरोना दे बे गोसोम ओंखारबानो बेयाव आंनालाय थुनानै एप्लाइ खालामनांदो आरोना ओमफ्राय फैबाय आं सनजिनाव दा आदसा अके फैबाय आं सनजिनाव अके बिकेआ ओमफ्राय जोंना बिस्वकबि अन थेंक इउ स' माच निया अन थेंक इउ स' माच श्री बरुवा फक्स बेलायना अके थेंक इउ बेनिफ्राय जोंना कुकिटिङा मा होनदों हाय हेल' कुकिटिं ब्रादार नोंनि भिडिअखौ मोनायाव नायखुमा हैयोब्रा आङो कुकिटिं ब्रादार नोंनि ओंख्रि संनायफोरखौ ओमफ्राय आरडिया अन थेंक इउ स' माच निहाया मा होनदों इया बहा बलता रे एक कक्रक से मरा बोलबाय नेहा मुझे कक्रक नहीं आता है रे देन्जार गोरालै क'क्राझार भाषाया देन्जार ओमफ्राय बिके अन थेंक इउ स' माच आर डि हार्डअभार थेंक इउ सागरा मा होनदों बिके बर' अन होनना बुंदों बिके मा होनदों बुजियासै नों आगै सना होनना बुंदों आरोना बुजासै माने फैबाय आं सनजिदों
फैबाय आं सनजिनायखौ बुजिबाय बुजिदोंमोन बुजिनायालाय। ओमफ्राय सिरि बर'आ मा होनदों मा फक बेलाय ओंख्रिया होनदों दा आदसा फक नालै अमा माबा अमा अमा बोरैबा आंना बारा अमा सालाय गिदिङासै आरो ना जिखुनु अमा पिकबो होनना बुङा अमाखौ बेदरखौ ओमफ्राय जोंना कुकिटिङा मा होनदों गरम मानो ना होनदोंना मा होना गरम गरम मा मानोना होना होनदों गरम मा होना होनदों आतसा गरम मा होना होनदों आतसा दैजिरि अन लाइक थेंक इउ दान सो माच अके गुगा लाइक दान थेंक इउ बिकेआ मा होनदों सागर बसुमतारी मा खबर मा खबर निहाया मा होनदों हामको क्या करो रे मरा बोल रहा है हाँ निहा मरा बोलो क्या कर रहे अभी खुगा मा होनदों जालालै आंना होनदों आरो आतसा ओमफ्राय दैजिरि अन थेंक इउ सागरा मा होनदों जालालै आंना मोजां होनदों मोजां होनदों ओमफ्राय जोंना फुजाया गुड इभिनिं दा आब'आ थेंक इउ स' माच आंखौ सोरमोनलाय गोरजिया लांनो ओंखारनाया मैयायो दाख्लैयो फुजाया आब'मोन नामाब्रा आंखौ गोरजिया लांनो ओंखारनाया ओमफ्राय सिरि बर' मा होनदों पिक्स दा होनदों आदसा बेदरखौ मा बुङोमोनलाय सिरि बर' ओमफ्राय जोंना फुजाया मा होनदों जेखौ लाइक होबाय बर'फोर दे नौके मा कुकिटिङा खबर गला जाबाय आंना चेनेला दा आदसा चेनेला माबोरै गला जाखो दिपकआ मा होनदों मा खबर एस नामदों आरोना आंनि खबराथ' मोजाङानो दङ दिनै मोजां आर ना मानो होनबा दिनै खामानि मावनो दिनै सानदे मोनना खामानि गैयामोन ओमफ्राय गाबोनथ' आरो गाबोननिफ्राय खामानि मावलायदोलाय ओमफ्राय सिरि बर'आ मा होनगौ अमाखौ पिक होनखायोना होनदों अमाखौ पिक होनो ओमफ्राय अमा बेदरखौलै अमा बेदरखौ ओमफ्राय बिकिया अ दे चिकेन सं नामा पिग चिकेन सागर नामदों निया मा होनदों 11,000 लाइक हेरे मरा बोला अके थेंक इउ स' माच निहाजी लाइक देनिकलि सागरा मा नाम होनदों जोंना फुजा कुकिटिं बसुमतारी बायदि ब्लग साबधान नामदों कुकिटिं ब्रादारखौ साब खालामबायनो जोंना आरडिया हा होनदों आरोना आरडि ब्र' मा खालामदों मा ओंख्रि जानाय सागरा मा होनदों हाय फुजा सना होनदों दैजिरि अन थेंक इउ स' माच दैजिरि अन फुजाया मा होनदों हेल' फिफा सागर नामदों बिके अन थेंक इउ स' माच निया अन दैजिरि अन थेंक इउ ओमफ्राय कुकिटिङा मा होनखोथाय आं बिदिखौ रोङालै फरायनो नैबे मादै आंनाव वेलकाम सागोर होनदोंलै वेलकाम सागोर होनदोंलै आतसा वेलकाम सागर थेंक इउ स' माच सागरा मा गोजोना निहा ब्लग साबधान दो निहा जी आपको सागर ने साबधान किया है सागर को बैक कीजिए प्लीज निहा ने बोला है ओ हिंदी से बात करो रे मोरा बोल रहा है हाँ निहा जी हिंदी से बात कर रहा है बोलो बोलो हिंदी से आप कमेंट कीजिए जोंना कुकिटिङा मिनिबाय श्री बर'आ मा बुंखो थाथ'दै दसे बेरायला हैनि दसेनो अके अके थेंक इउ स' माच श्री बर' आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना दैजिरिया मा होनदों अखा हादों हाय दादा आं हादों खोनाला आदसा आंथ' एसेमेस लिरजाया ओमफ्राय जोंना दुगैनो नागिरदों ब्र' नटिफिकेसन फैनायखाय दसे साट खालामनो फैदों नोंजों दा अके थेंक इउ स' माच आरडि रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना सागरा मा होनदों फुजा बिमा मा खबर सना होनना बुंदों दैजिरिया मिनिबाय बिकिया होनदों लोगोआ हिंसामथार नामदोंलै नै जोंना बिकिया ओमफ्राय सोर सासे हिंसाम दे थेंक इउ खोन्थाहरलाय थेंक इउ ओमफ्राय जोंना दैजिरिया आं अन थेंक इउ फुजाया मा होनदों हारबाय निहा ने बोला है सागर की पास ब्लू नहीं है रे मोरा बोल रहा है ओमफ्राय कुक ने बोला है माला साबधान माला खालामखो रा बिलाय सागरा होनना बुंबाय निहाया बुंबाय केसे साब किया गिते मरा बोलाय बिकेने बोला नोंनि लोगोआ आतसा हाबा आतसा जाबाय नामा होनदों हाबा जानायसो फिसा गोनांसो जारलालै ओमफ्राय जोंना बैसोर सासे ओमफ्राय जोंना दिपकआ मा सोरमोनलाय होनदों गावसोर मिउट सनजित बर' खोमाना आं लायो लोगोनि मिट लायनो थांनि दै बाबाय अके अके सागर अके माबा दिपक अके थेंक इउ स' माच दिपक आंनि एलबेआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ बिके अन थेंक इउ सागरा मा होनदों दैजिरि बसुमतारी साबदानदों दैजिरि साबधान खालामबायनो नोंगौ जोंना सागरा
थगायदोंसो खोमा नों थगायदोंसो खोमानोलै खोन्थाना लादो हाबा जायाखै मालै आंनाव मेसेजानो फैयाखै थगायदों दासो फैदो थगायदो जारलासो हाबा जायाखैलै सेंग्रासो हाबा जायाखै ओमफ्राय जोंना निहाने बोला ब्लू नहीं है कैसे साफ किया रे सागर बोल रहा है सागर आपको पूछ रहा है नियाजी ने थोड़ा बता दीजिए ओमफ्राय दिजिरा होनदों अके सागर आंना चेनेल गैया दे होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना बिकिया मा होनदों हाबा जानाय बायदि नुवाखैथ' होनना बुंदों हाबा जायाखैलै हाबा जायाखै ओरैनो हाबा राग'ना जायाखै हाबा जायाखै राग'नाय दङ मालै दैजिरि सिख्लाफोराबा बसुमतारी होनदों बिस्वकबि अन थेंक इउ स' माच दिजिरा होनदों दादा ब्लु हो होनना बुंदों अके ब्लु नांगौ आरोना नोंनो ओइ माबा सिख्लाफोराबा राग'नायनि सरखारनिफ्राय फैसा मोनो ओमफ्राय जों सेंग्राफोरालाय राग'ना थाबालाय मोनगोना मोना मावनासो जानांगौना राग'ना थाबा जोंलाय मोनगोन ना मोना सागर बिस्वकबि अन बसुमतारी थेंक इउ फुजा साफरा मा होनदों बिमा फुजा बिमा एप्लाइ खावलाय आपेल खावलाय सना नाम आपेल खावलायथ' आरो जोंना माबाया फुजाया ओमफ्राय जोंना कुकिथिया मा होनदों ओइ सनजित माला साफ माला साफ खालामखो खालामखो सागरा होनना बुंदों आरो ना ब्र' कुकिथिं सोंना लादो सागरा खालामबाय होनना बुंदों आरोना आंनिसिगाङावलाय दायो जेनेबा सोंदो सागरा माला खालामखो ओमफ्राय जोंना नेहाया मा होनदों काहा जाओ रे मरा बोल रहा है ओइ नेहाजि बलो अभी क्या कर रहा है नियाजी अभी क्या कर रहा है बता दीजिए थोड़ा सा ओमफ्राय इसनिम बसुमतारी मा होनदों ब्र' इउटुबनिफ्राय बेसे फैसा खामायखो ब्र' होनदों इउटुबनिफ्राय ब्र' थाइसेबो खामायाखैलै गैया ब्र' खामायनो हायाखै ओमफ्राय जोंना देभलपसो जाबाय बिकिया मा खोमा होनदों गुफुरथारबो नाय मोजां नुदों नोंनि लोगोखौ आं सनजित नाम दों आदसा ओमफ्राय जोंना सागरा मा होनदों सिनेमा अके बसुमतारी निया फैदो चेक करती हूँ बोल रहा है ब्र' इउटुब चेनेलनि बेसे ओमफ्राय कुकिटिङा मा बुंखो ग्रुप हाबा जानाय नङालै सनजित हा लानानै थाथ' ओरैनो गन्दगल मा होनखो माबे मोनसेखौ फराय बन्दक आरोना गुफुरथार आदसा फरायदोलै जोंना आं माबे बारा मोनसे आं थालखौनो मोनला बारा रोंलायलाङा अके मरा अके देखो देख रहा हाबा है जानाय बुरा नहीं है हाबा जानाङालै सनजिब लानानै थाथ' ओरैनो मा होनदों आंना मबाइलाबो जायाना नै मैयायो बन्दक दोलालांसिगोन इथा बायख्लानायजों मारै देनजारलै जायगाया नै आं जिरायग्राया बै मोराको दिख रहा नुहुरनाय है गामिया अगर कमेंट कर दो ओके बैक सागौर कमेंट कर दो ओके बैक दंगी बोल रहा है कुकी माने सानैजों बिसालथे बिलाथे नङा नामा सनजय बिसालथेथ' बिसालथे नङालै नामानोलै बिसालथेथ' नङा बिसालथे जागौमोन मोनोबा ओमफ्राय सागरा मा होनदों निहा लेट से इयर चेनेल ऐसे आइ गुर अलरेडि साब टु इउ बोल रहा है इसनिम वेर आर इउ फ्रम होनदों आंनिया जाबाय उदालगुरि ओमफ्राय जोंना बिथांनिया जाबाय बाक्सा ओमफ्राय बेलाय सोर जाखो प्रबिन फैदो हेल' ब्र' हेल' हाय रबिन ना हाउ आर इउ आइ एम फाइन हाय ब्र' हाउ आर इउ आइ एम फाइन मोजाङानो आंना हेल' हेल' बिथाङाबो हाय मोजाङानो ओमफ्राय बिस्वकबिया मा होनदों हेलौ हेलौ होनदों अके थेंक इउ अन थानो थाखाय निहाया मा होनदों पाक्का बुट हो गया रे मोरा पक्का बुट बुट हो गया
निया जी मेरे से टुगेदर एलबी करेगा तो बता दीजिए आपसे टुगेदर एलबी करेगा मैं नुजाफैयो नोङो सिमिन सायाव जोंना दैजिरिया मा दैजिरि होनदों बसुमतारी सागर फैदों साबदा नामदों सागर वाट आर इउ डुइं नाउ होनना बुंदों नै जोंना माबाया मा होनना बुंगोन मा होनना फोरनांगौ बेखौ प्रबिन प्रबिन ना माबे वाट आर इउ मा डुइं नाउ मा प्रबिन खालामनो गोदाव सोराव दङ क्या करेगा अभी प्रबिन देखो एलबी बासर कर रहा है आप लोग के साथ बात कर रहा है ओमफ्राय निहाया हा हा नाम दरना वाट किड अफ सं इज इट नांबायलै नै जोंना बड' सं बड' बारा गोदो फरायनो थिननायाव मा होनना बुंगोन गय दंफां नारेंखल दंफां गाखोना थानायखायनो इंलिस रोङालै माबानि जासिगोन हाग्रामानिसो मा हाग्रामा नालाय मा बोरैमोनलाय आय केके मास फायसि होननाया बोरैमोनलाय बिदि जासिगोन बे ओमफ्राय मा होनो प्लिज बासर बिन स्पिक इन बासर बिन इंलिश आइ एम साउथ इण्डिया साउथ आदसा इण्डिया आदसा रायलायहरदो नोंथ' साउथ इण्डियाआव दंना आनो इबो फानद्रै नाया मालायाली बोरैमोनलाय तामिल तामिल दिनै फन्द्र होना मोजां रायलायब्रा मिनिनो रागा जोंगोन माथो साउथ इण्डिया तामिल मालायाली ओमफ्राय जोंना निहाया मा होनखो तुम्हारे साथ एलबी करने से मैं भी बूट हो जाऊंगे रे मोरा बोल रहा है बूट नहीं होगा रे बूट नहीं होगा वायरल हो जाएगा फेमस हो जाएगा आपका चैनल भी ग्रो हो जाएगा मेरे से एलबी करेगा तो निहा जी प्लीज जी ऑन थैंक यू सो मच ना मानदों ब्रो शायद समथिंग बोल रहा है समथिं ब्र समथिं ओमफ्राय आगै नोंनि लोगोखौ लागोमोन आं मोनबा सना नामदो आरोना बिखिया लादो बिखे नांगौबा बुंखादो बिखे ओमफ्राय जोंना इसमिन मा होनखो वाट दा कान्ट्रि ना कान्ट्रिखौनो बुंबाय दे इयो इण्डिया ब्र इण्डिया करिलै करि उम बादिसिना करि ओमफ्राय जोंना मा बुंखोयो है मा बोरमा गाबबाय थादों गाराव नैलै बोरमायाब्रा फाग्ला मा नाम बुंखोयो वाट इज इयर नेम ब्र होनना बुंदों आरोना नै नाम सोंबायलै नोंखौ खोन्थाहरदो नोंनि नामखौ ओमफ्राय जोंनिया मा बुंखो दैजिरिया अन थेंक इउ स' माच माय नेम इज आं मनेस्वर बिजि दे दादानो अके अके सनजित गारि दैजिरि बसुमतारी सागरा मा होनदों बोरमानि नेम मा बोरमानि नेमखौ मिथियालै माथाय खोन्थागासिनो बोरमाया ओमफ्राय ओमफ्राय बहा खारजोबखो रा मानसिफोरालाय बहा दैजिरि खारजोबखो बसुमतारीया मा होनखोथाय आं बुजिदो दादा सागार बसुमतारी बोरमानि नामा ओमफ्राय जोंना मा बोरमा मा बोरमा गाबला बोरमानि लोगो बायखो आगै होनना बुंदों आरोना बोरमा गाबलाबायबायलै ओमफ्राय प्रबिन सिना बेयो मा बुंखो उइच स्टेट आर इउ फ्रम होनना बुंदों आरोना खोन्थादो खोन्थाना होदो दे एसे जोंना ओमफ्राय निहा ने बोला है निहा बुध हो गाया रे आसाम बोलेगा स्टेट सभी ऑफ द आसाम अच्छा कौन अभी मैं कोई नहीं केरला बोलेगा में रे नहीं बोलेगा सरबिन हिंदी आपको हिंदी मालूम है क्या बहा खारखो नै दङ नै सागर बीके ब्लॉक लाइट लाइक होद' होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना
Parpisan BK, where are BK you from? Namdarna. मिथिला गावसो Komen kaidam, ini maila maila faila. आंबो एसे रोङोब्रा माबायाव थानायखा इनि पानरे मा होननायफोरखौ रोङोब्रा एनि पानरा माबोरै मा खालामदों होननाय जायोनोलै एनि पानरा होननाया सागर आंदा ओमफ्य बिखायानो थुखला सागर आं गामा दा होथ'ला गाबोन होननोसै होनदों बिना बिरिलाब्रा मिनिबाय आरोना ओइ सिलाबारि बिरिलाब्राबो नोंबो रोङो दां माथो बाहेरायाव थानाय मानसिया आं चेन्नाइयाव थानासो रोंबायमोनलै नारलि मुलि नन्द्रु होनलायब्रा बोरै बोरै रायलायनोथाय इनि पानरा होननाया सागोर बसुमतारी अके सागोर बसुमतारी अके जोंना सागरा अके होनदों ओमफ्राय निहानिबो लायो खाना खाना खिला दो आपकी दोस्त को रे बाबा रे मोरा बोला खाना ओ खाना क्या खिलाएगा खाना ओ दारू पीता है दारू खाना नहीं खाता है दारू से मतलब है मतलब से दारू है मबाइलालाय मानसि ना गुदुं गुदुं जायोब्रा खिलादो मालाय गोदान लादोंब्रा हा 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 नेहा ने दिया मा जाएगा आं इंलिस होदों फुरसत में मंजिला ओमफ्राय जोंना खाना हाना मिनिबाय ओइ बाला कुइन्टेलाव माइरं फैदोंनोलै आंसो लायनो थिनहरबाय आं थांनो बादोंमोन ओंलै माइरं ओमफ्राय जोंना मा बुंखो निहानिया हा हा होनबाय क्या हुआ रे बाबा क्या हुआ मोरा बोला कुछ नहीं नेहा जी और नेहा जी बता दीजिए क्या सब्जी खाया था बिके बर' ब्लगा बङाइगावनिसो नामा पारसि आइ एम फ्रम इण्डिया आसाम बङाइगाव नामदाना बङाइगावनिसो आं उदालगुरिनि सानदों वाह कमेन्ट comment please comment कमेन्ट hello guys please tell me only I'm English language something something नायसासिन बे आं दिनै सागर बिरिलाबार आं साबधान दिनै हिन्दी इंलिस बुंथ'ला बिरिलाबारखौ ओमफ्राय बोरै साबधान मोनलाय खालामबानो बेरि लाबार साबधान नांदों आं दिनै बर' इंलिस बुंथ'ला बर' इंलिस बुंथ'ला आइ एम होनदोंब्रा यूं ही करते जाएगा सफर लादो आंखौ सन्जितनि लोगो आं बङाइगावनि नामदार ना खाया नहि खाया मा रे गामिनि ओइ नों नोंसोरो एसे सामलायनो हागोन ना हाया आङो आयै आं माबा माइरं कमेन्ट फरायबाय थालाय देलाय नोङो लादो आंखौ सनजितनि लोगो आं बङाइगावनि बङाइगाव मा गामि बिके बर' नेहा क्या नहीं है रे बोरा जी जल्दी जल्दी बीस डन रे बाबा हेलो सिंगल बॉय हेलो संदीप बर' खामबा लोंनाया दाबो आङो माबा माइरं बायनो नागिरदोंलै खाराखै कन्ट्रलाव मारा माथो नायदावलायबाय आरो औ खुथिया जाना माइरं लायनो थांनो नागिरगासिनो बिके बर' सागर मा ओंख्रि जानाय सागरनाव सोंदों मा ओंख्रि जादों होनदों बिके बर'आ नेहा ब्लग हा हा बिके बर' नै आं दाननाय नों होननाया थिनो नामा माइरं लायनो थांनो नागिरदों सनजितआ बिके बर' माइरं लायनांगोनलां बङाइगाव माइरं बङाइगाव गाव आंना गोजोनपुरिनि ओंख्रि गामियाव गामि नामा होनलाय सागर बसुमतारी आंना यांति
ओंख्रि मा होनो पानिर दाउ दालि लाब्रा ओंख्रि आरो सालाद नाबो मोन फ्राय जादों आं बिराद फरायनाया थाथ' जालागासिनो ना नेहा गार दी का जल्दी जल्दी से ऐसे जल्दी होना चाहिए ना जल्दी करो मोरा ऐसे बोलते माबा सागर सिंगेल बय इनै इखौ आङो एसे कमेन्ट फरायना हायार लाबोदोंलै एसे कमेन्ट फरायना होदो आं नंगौ नामा हिनजाव गैया गारा सोर जानोलै सनजिब ब्र माइरंखौ हिनजाव गैया गारा मानोथो लायनांगौथारलै लाइफ होनायानो माइरं जानांबायना जानांबाय नालाय सागोर जि गोथावखा ओंख्रिया मालाय सागरना गोथाव नोलै ओंख्रिया नंगौना दे मोजां यूं ही कट जाएगा बाला 5G नेट नांनाया 4G नांफैबाय नेट पेकआ इउस जागासिनो जाखोबा आंबो कमेन्ट फरायग्रा मा मोनबा हागौमोन लादो सोरखौबा ओइ बिके आंखौ नागिरनानै लांदो कमेन्ट फरायग्रा नांगौबा कमेन्ट फरायगोन आङो सागर बसुमतारी नोंबो क्रेपनि हिनजावखा टुइटाराव लांफाखै नामा बिके बर' सना नोंखौ I am not language अ मोजां दे कमप्लिट फरायग्रा हमारा बडिगार्डआनो लैंग्वेज माबा बड' है बड' मा होनो जेनेबा दिनै सानदे ना ओमफ्राय दिनै माइरं लायखायाबा ओमफ्राय गाबोन माने आं खामानि थांबा सोर लायगोन बिदि आरोना खोथाया ए बिके लागायना बर' हो जोंना सागरा फरायनो सिंगेल बय माइ मोजां दे कमेन्ट फरायग्रा मोजां नामा लाइक डान सनजित बर' अके बेसे गोजान जायो ओइ खाथिसो नैब्रा साइकेल सालायदों जोंनिया माबाया मा होनदों सिंगेल बया लाइक डान्स सनजिदों थेंक इउ स' माच लाइक डान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच कमेन्ट हरला नामा रावबो सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट सिंगेलबो अके सनजिबो आंबो दुगैना लागायना होदो लाग्रोनि दे दे अके दे सागर how don't say like this bro most interesting with all this football okay RJ fine. People like done okay DK बर' लांफेराखै
सागर लांफेराखै सागर आंखो टुइटाराव नुफेराखै आंबो अ आरजे होनदों अ आरजेरेन नामा आरजेरेन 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 अ गुड अ अ आरजेरेन आरजेरेन बिके अदे फै सागर आंबो बारा आंना मबाइला खिनिया नुवालै गाहायाव फैबाथाय जायखिजाया मोनसे मेसेज फैबावनांगोन होमबासो आं बेखौ फरायजोबनो हागोन दिसप्लेया ओरै थांनाय गालफारसे खनादो खना माने ओरै खनादो खना दिसप्ले थांनाय बेखिनिखौ फरायैयालागैल' नुदों आरो ना बारा फरायैयालागैल' नुखादों ओमफ्राय बेखौ रोङाना बेखायनो लानोसै आं फरायग्रा अ बिदिसो दे लाबानो जाबाय दे गोजोनपुरिनि गोजोन जागोन गोजोनपुरिनि गोजोन जागोन यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से सागर बसुमतारी अके माबोरै खाथियाव थांनांगौ थांनांगो नामा ना बोरै लिरखो बेखौ नुला माने ससेखौ जिखुनु आं बेखौनो फरायबाय सागर बसुमतारी अके मारै बेयाव थानांगौ थानांगौ बेलागैल' फरायनो हादों आङो ससेखौ नुवाखै आरोना बेनि थाखाय अ थानांगौ नामा अ होनदों आरजेरेन अ मायबा मोनसे बेलेग बुंबावदोब्रा आरजे मा अ होनबाय थाखो अ अ अ होनबाय यूं ही कट जाएगा सागर मोजां फरायना हो कमेन्टखौ सोर फैदों आरजेरेन मिनिगासिनो आरोना आरजे थेंक इउ सो माच आंनि वेलकाम आरजे यूं ही कट जाएगा सागर बसुमतारी अके सन्दिप ब्र बाय सि इउ लेटार अके दे होमबा लाइक होना थांदो खनसेसो ओरै थांफिनो सन्दिप सागोरा आरजेरेन मा अ होनबाय थाखो यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से ये मंजिला रनजितखौ लिंहर कमेन्ट खालामदोब्रा दे यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से आरजेरेन मानोखो आं एसे बिजियाव दं अनलि अन रड दे अ बिसो नामा दे बहाय दं नोंलाय आरजेरेन बहा दं
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से ये मंजिल आएगी साथ चलने से Arjeren Suhadong on eh यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से komen खालामदो दे komen Dike Boro on komen खालामदो दे komen मा komenबो खालामला रावबो Dike Boro Dike Boro नोंनि full नामा मा नाम Dike Boro मा नाम Dike Dike फिसालाया हांग्रोमोन मा हांगोरमोन हांगोरमोन जादोंमोन दे अ मा हांगोरमोन बुजियासैलां बिके कमेन्ट खालाम दे आरजेरेन औ आरजेरेन एसे मोजां लिरना हरथाय ल' जाबाय थाखायो अन बिके नोंनि फुल नामा मा नाम बिके बर' बुं दे आं फुल सम बिके बर' बुं दे आं फुल सम खोन्थाबासो मिथिगोन दा मा नाम यूं ही कट जाएगा सब साथ चलने से बिके बर' बुं दे आं फुल सम कमेन्ट खालाम दे बिके बर' आं फुल समा बिसु बिदिसो आरोना बुजिबाय दे बुजिबाय बिके आतसा बिके बर' आतसा मोनथिबाय आरजेरेन्स बहाय दं आरजे मा होनबाय थाखो मोजां बिदिनो बिके बर' थाबाय आं नोंखौ होननानै थेंकिउ मिथियाना बेफोरबायदि सर्ट फर्माव लिरबाथाय बारा बुजिनो नागिरा बिके बाथाय डाइरेक्ट हौवाफोरा बिके लिरोना बिके बाथाय बिकेल' लिरना होयो नालाय हौवाना हिनजाव थाल मोनसे माने बिके बर' होनबाथाय हौवासो होननांगौ आरजेरेन्स मिनिगासिनो आरोना आरजे बे दस्रा लिरदोलै फरायनानैल' थानाङा गोसोआ नोंगौ नामा नोंगौ बर' यूं कट जाएगा सफर साथ चलने से सजिता नायखुमागासिनो आरो
Bike बर' हार्ड हरदो नोंनि हरबाय अके थेंक इउ आंबो सम सम लाइक फैग्रा जासिगोन र' आंनि चेनेलजों माला फैनाय जागोन मिथिया जायखिजाया मबाइलनि थाखायनो फैया आरोना बिश्वकापि बसुमतारी सनजित बहा खारखो आगै माबा माइरं सुफैदो खोमालै माइरं लांफैदो कन्ट्रेलाव माइरं लायनो थांदो सनजितआ मबाइलखौ दोनदों बिदि दोनदो मा होनो प्लास्टिक नामाथाय आर्जेरेल बे दस्रा लिरदो दा आर्जेरेल बिके बर' सनजितआ खारबाय नोंखौ मार बेफोरबायदि जागोन नामा थैखागोन माथो बिदिबालाय खाराखै दा बिदि दस्रायै आर्जेरेल र' दं आं बहा दं र' हाय हेल' हाय आर्जेरेन्सआव र' होनगासिनो बहाय दं मिथिया खोन्थायाबो बहा दं आर्जेरेन्स किधर है आप कमेंट प्लीज कमेंट बिके हानसाम नों दङ आं जेबो माने माबा जायाखै आरोना जेबो बानायखायाखै आरो ओरैनो मोनसे मोननै ओरैनो फट' बे भिडिअ बानायनाय दं आरो आंजों लोगो जादों जायो आंनाव जेबो भिडिअ बेफोरबायदि गैया आरो साबसक्राइबारबो गैया ओरैनो 42 44 ना मा बिदिल' दं आरो आंनाव जेबो इउस खालामाखै नायाखै सिगां जेरै खुलिना दोनदो बेफोरबायदिनो दं आरोना बिश्वकापि बसुमतारी कमेन्टखौबो अके कमेन्ट खालाम लोगोफोर आंनि लोगोनि लोगोफोर आर्जेरेन्स आब' बिके हाय होनदो बिके बर' आर्जेरेन्स आब' बिके हाय होनदों एमबि बिधारा बिके सनजित मरा लाइक देन ओके संजीत बाहर में है साइड में है चावल लेने के लिए गया हूँ आरजे आ गई है आरजे आ गई होनदों आरो ना आरजे रेन्स आ गई होनदों बिके बर' आरजेरेन्स आब' बिके मा खबर होनदों आरो ना बिके नोंखो एमबी ओके वो साइड में गया है चावल लेने के लिए आया है। बिके बर' मा खबर आगे आरजे होनदों आरो आरजे रेन्स नोंखौहाय सोंदों आरो मा खबर होननानै बिके बिके बर'
होनदों आरो आरजेखौ मोजाङाखै खबरा होनदों आरजेया होनदों मोजाङाबो सना नोंहालाय आब' होनदों आरो ना। एमबि मरा हास्राय आरजे रेड बिके आरजे मा ओंख्रि जानाय होनदों आरो आरजे नोंखौ सोंदों बिके मा ओंख्रि जानाय होनदों। कमेन्ट खालामदो दे कमेन्ट आरजे रेन्जार होनदों मोजाङानो जों जानांगौ आब' सना बिके बिकेखौ होनदों आरो ना मोजाङानो जानांगौ आब' सना। आरजे रेन्जार होनदों आलु सयाबिन सोमोन आब' बिके होनदों आरो ना बिके नोंनो खोन्थादों आरो आलु सयाबिन बिके ब्लग औ आगै सना ओइ मा सोलिगासिनोब्रा नों मा खोन्थाखोब्रा हा मा बुदुं गारां खोन्थागासिनो मानसिफोरा नोंनि मेथाइ खननाय जा खोनासंगासिनो दङ आं लाउदाव होना दोनदों आं मबाइल साइकेल बासकेटाव दोननानै ओमफ्राय जा खोनासंदों नायलायदों सोरबिलायनानै मानसिफोरा खोनासंगासिनो नामा बिके गोथावआनो आरजे आरजे आब' सना बिके होनदों दे रायलायबाय था नोंजों हा ब्लार जाजोब्बाय हाग्राबारि गोजा टाउन एरियानो गामि एरिया नालाय गामि एरिया टाउन एरिया कमेन्ट खालामदो दे नै आंनि लोगोनि लोगोफोर सिख्लाफोर नायनोबा सोर दङ दे खोन्था खाथियाव हा लाखिना खोन्थादो कमेन्ट प्लिज कमेन्ट सोर सोर दङ कमेन्ट खालामना होदो दे माबोरै जाखो कमेन्ट आरजे थेंकिउ स' माच लै कमेन्ट खालाम दे मा फैबाय दासो एल नेटावबो बि मालिकआ मालाय रायज्लायनायावनो होननांदों आरोना हेल' हेल' फैगासिनो नै फैगासिनो माबाजों बुलेटजों हेल' हाय दिनै दा मोनायाव जौ गोरानजों बेदरजों देनजार लोंनायनि खोथा सानदोंमोनलै आङो बापरे हा मानो कमेन्ट दे कमेन्ट खालाम दे हाग्रा जाजोब्बायलै नै दानांसिगोन आरजे हेल' हाय सनजिता नाया दा मालाय साइकेल सालायगासिनो नै गय बागान गोजाना मालायनिखौ खोन्थानाङाब्रा दे लोगो खालामदो हिंसाम दानो सनजितनि एल बि आवनो होनना खालामो बिखौ बाला देनजारलै बेबो दे खालामदो दे आदसा खालाम होमबालाय खालामबानो जाबायना मारैलै कन्ट्रलाव दे लोगो खालामदो खालाम दे खालाम आरजे आयु मालाय सनजित हारसिंसो लांनो आरो
हारसिंनोलै मालाय हारसिंसो कारेन्टआ दहायो दंलै दिनै सानसे दङ। ए मोनबोबायलै नै। BK बर' ब्लगार नामा अनजालु फैदों थेंक इउ चेनेलाव फैनायनि थाखाय। लागावबाय दं दानाबा थाथ' गैयै बिकेसो बाइकसो होनो बर' होखावगासिनो आसोला सालायनायानो सालायनाय माने लागावबाय आर दाना जे बा थाव गैयै बाइकखौ सालायदों सनजित ब्र' जिन्दाबाद गैला मा बुंनो अनजालु ब्र' आङो ओमफ्राय जोंनाव आर जे अन थेंक इउ स' माच सानदिना मा सोंलाय नेम नोंनिया हिंसा होनना बुंदों आरोना बिनिया जाबाय नेमा जाबाय मिस्टार मनेस्वर मुसाहारि मा नेम नोंनिया आंना आंना मानेस्वर जालायथारबाय मानेस्वर आयदै नै गुबुन जायगायाव फैफिनबायलै ओइ आंखौ माबायदि नुदोंलै एक्टर बायदि हा एक्टर बायदि नुदों नङालै एक्टर बायदि नङा माने जेनेबा माबायदि नुदों जेनेबा दायो एल बि आव माबायदि नुनांगौ जाखो एखेबारे बिराद लोंनानै बुंनाय रखम नुखादों आरो होद फाग्ला लोंना बुंनाय जायो नामा आर जे नाइस नेम थेंक इउ थेंक इउ हिनजाव मोनैनिसो माबा दुखुजों गाबनानै बुंनायसो ओमफ्राय जोंना मा होनखो बिखेआ नाइस नेम आरजिया बिखे मा होनखो खोनायासै खिन्थानायखौ बा खोनायाखैनोलै खोन्थाफिनदो एसे गोसा रायलायब्रा गाव माबा ओंखाम मोनजायि बायदि रायलायथारो खोनायाखै नै ओंखामखौनो मोनजायाखै ओंखामखौनो मोनजायाखैनो मोजां नुदों सनदिन'दा खोनाबावाखैनोलै थेंक इउ स' माच आर जे ओमफ्राय खानाय सिनबाय नै दारि सिनबाय मोजां मोजां ओमफ्राय मोजां नुदों सनजित आगै होनना बुंदों आरोना आगै होनबाथाय मस्थ रागा जोङो मिथिबायना हा लाजियो आं आगै होनजानो ओमफ्राय जोंना आरजेया मा बुंखो सनजित नोंगौ ना मा होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय बिस्वकबिया मा होनदों हेलौ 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 होनदों आरोना गरम मोनबायलै नै हाय होनदों आङो ना बिदि गरमाव जेनेबा बिदि गरमाव जेनेबा गोसो थोनाय आरो गिसिब सिबफैना होनांगौमोन आरोना बिराद गोजोन मोनगौमोन आरोना बेफोरबायदि गैयानो आरो आंबो सिबना होगोनब्रा गरम मोनबा बिदि आरोना नङालै जोंनो बाइकखौ ना सनजित ब्र' आथिं थानानै दं आथिं थांनै आथिं थोंनै दंखायो जोंखौ दाव नाय मारि थाखाय ना ब्र' अ ओं ओं ब्र' माथो आथिं थोंनै दंखायोथ' आरो जोंहा ओमफ्राय जोंना आर जे मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना बेखौ सनजित आगै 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 होनबा नों बोरैबा मोनो नालाय होनबाय आरोना लाइक दान थेंक इउ स' माच दिङा बर' लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय ब्र' बहानि जाखो बहानि जाखोनो जोंना ब्लग फैदों वेलकाम वेलकाम लाइभआव फैनायनि थाखाय लाइक थाङाखै बर' नै न'आव बहानि दङ जाखो थाङाखै दङ आरोना आं बडि गैयालै नै माबानि सासेया उदालगुरिनि सासेया बाक्सानि आरोना नै जिंगा सामब्रामा टेनसन जिंगा गैला आर जे औ नामा
जे अन थेंक इउ स' माच आरो जे अन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। एसे एसे गादा गाला गाथा गाधा मिनिलाय हाराव गाथाव जालायनाय नांदोंला ओमफ्राय जोंना बिखिया मा होनदों दिङा आगै सना मा खबर लामदों ओमफ्राय दिङाया मा बुंखो बिके जिउ सना होनना बुंबाय ओमफ्राय जोंना आर जे अनन थेंक इउ स' माच दिङाया मा होनदों बाजै सना होननानै गाबहरबाय नै दिङाया जोंना ओमफ्राय आरजिया मा होनखो दिङा मा खबर मानो गाबखो होनना बुंबाय आरो नै खुगा लोमखुरा फैजोबबायलै अबाय थाखो अबाय थाखो थै देनजार ओमफ्राय मा जाखो सना दिङा होनना बुंदो नै दिङा मा जाखोनो जानांगौ लोंनांगौ सानसे समब्लाबो थैखा नांगौ होननाय खोनादों अमा राजानिखौ बिराद हिट मोनो आङो मैया आगाराखै ओमफ्राय नोंखौ नुब्ला गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो जिउ नांबनानै दिङा जोबोद गोजोननाय मोनो दिङा आरोना बिखाया मा होनदों दा गाब सना मिनि होनना बुंदों आरोना नै हा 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 होमबाय जोंना अनजालुआ मा होनखो दिङा नोंना खै बोसोर सोलिगोन गाबनाया खै बोसोर सोलिगोन दिङा गाबनाया नोंना अनजालुआ सोंहरदों दिङाया मा होनखो आरो जे मोजां ब्र' होननानै गाबबाय आर जे मा होनदों अनजालु मा खालामदों होनदों ओमफ्राय बिखाया मा होनदों गावहा दुखुल' सनाया नांदों आरोना दुखु जानाङालै दिङा ब्र' आंबा नै गोसोथोनाय गैया मा गैया बोरायलायलांबाय दारिफोरानो जाथि जुथि मोनजोब्बाय आंना मा बुंनो आरोना जानांगौ लोंनांगौ सानसे समब्लाबो थैखा नांगौ बिके सना जिउ आंनि हार्ट गोरबोनि अराय समनि होननानै बुंहरबाय नै जोंना दिङाया ब्र'आ दिनै बिके जिउ आंनि दिनै एसे प्लेनिं टारगेट गोरबोनि दंमोनलै नामा फिल्डआव थांनानै दा फिल्डआवबो थांनाय जाला मोनाबायसो ओमफ्राय आरो नंगौ नामा दिङा दिङा जिउ दिङा होनना बुंबाय जोंना बिखेया ओमफ्राय जोंना बिखेया मा खालामदों दे बिखे मैसो बेरा ओमफ्राय जोंना आरजे मा खालामदों फावदुर ओमफ्राय हा अनजालुआ मा होनदों आरो जे एसे मोजां दे दुइस' थाखा केजि गावनि आन्था ला साब जायो होनना बुंदों आरोना लासाब जायो ने अनजालु ब्र' मा खालामनो ओंखाम थफ्ला लानानै नागिरबाबो मोनला माथो बेनिखायनो माबा मा होनना बुंगोन बुरि बुरि फिसा गोनां सासे सानै फिसा गोनांखौसो लानोसै आङो अनजालु ब्र' एसे साख्रि गोनांफोरखौ आरोना गेलेफैयो नोङो नैब्रा बरियाना प्लेसा आंनि थानाया जिउआ मोजां मोजाङानो मोजाङालाय सना बेहाय मा होनो पार्टि माने जेनेबा बैसागो माबा माबिनि पार्टि जाबाथाय जोङो एनजाय मोन पार्टिखौ ओमफ्राय बैखि लाइट जोंसोबनानै आन्दायलाबाय जों बि जायगायावनो आन्दायो आरो ना फाग्लासो अबेनि लाइट फैजोबखो होननानै मानि लाइट देनजार फैयो माबायाव बैसागो नङालै र' माबा ओइ थांनाय बोसोरनि माबा मा मोनलायो बेलागुर सावनायखौ मा बुङोमोनलाय बेलागुर सावनायालै मागो जोंना मागोआव इन्ट्रेस्टआनो जाया ओमफ्राय जेब्ला मागोआव इन्टारेस्टआनो जाया जोंना ओमफ्राय जेब्ला मागो जोबखांनानै अखानायै मागोनि जेनेबा बासन बरथन सुवा होमबा बे बासन बरथन सुनायावसो पार्टि खालामोना बैयासो इन्टारेस्टिं जायो जोंना बांसिन ओमफ्राय आरजाया सोंदों आरो जकार मा खबर होनदों अके बिके जिउ आंनि गोरबोनि अराय होनदों आरो अनजालु मा खालामदों ओमफ्राय गावहा दुखुल' सनाया होनना बुंबाय ओमफ्राय बिके सना जिउ आंनि हार्टखौ फरायखांबायना आङो सरि
ओमफ्राय जोंना नंगौ नामा दिङा जिउ नांदों बावजाला जि एसे मोजां दे गावनि आन्दाज एसे फोरमायनाय कमेन्ट गैलाने ओमफ्राय बे कमेन्ट गैला माथो ने कमेन्ट थाबावनांगौमोन मा जाखोथाय कमेन्टआबो नोंहा कमेन्ट दंबावो सिङाव फैदो दासो आयै बेबायदि खारखायोलै कमेन्टआ हाख'आनो आं कमेन्टआ जोबबोजोब्बायथ' आर जे आंनाव फैयासै सिनायो आर जे सोरलै सिनाया आं होनदोंलै जकारा आर जेखौ सिनायानो सोर जकार मा मरा होनदोंना आरजे आं मरा होननायखौ मा होननाय जायो मिथिया आरोना आं कमेन्टखौ नुवाखै ओमफ्राय बिके बर' नंगौ नामा दिंगा सना जिउ आंबो नोंखौ नुनानै गोजोनबाय होनदों आरोना जकार नोंखौ मोजां होनदोंलै मालाय आर जे मोजां नङालै मारै आर जे अके दिंगा होनदोंना दिंगाया आर आदसा जे कमेन्ट अके थाबथादोंमोन आंनिया सनजितनिया खेला थैनायनिल' खालि सरि दे थैनायल' जकर सोर जाखो सिनायासै आंनाव बुंबाय सरि कमेन्ट थाबथादों आंना नंगौ नामा दिङा सना जिउआव आदसा आदसा फरायखाबाय ने ओमफ्राय जोंना दिङा आरजिना गाबनायखौ फरायबाय बिखे मा होनो सनजितनिया खालि थैनायल' होनना बुंदों आरोना जानांगौ लोंनांगौ सानसे समब्लाबो थैखानांगौ होननाय खोनायाखै नोङो अमा राजा ओइ अमा राजा होननायब्रा अमायदद जोंनिया सासे दंलै मानसिफोरना अमा बेदर होनो रोङा अमा दद सोर अमारद ना बोरैबा रायलायोलै जा मिनियो जोङो आरो बेजों नोङो खामानि मावबाथाय जिन्दागि नोङो जेबो बेदर मोनजाया अमा बेदरल' जाखायो आरोना बे मानसिया अमा दद नाम मोनलायलायो आर जे मरा नामबारखौ फरायबायना दिङाया बिके जिउ सनादों सोरां सोराङा आयु बा हेल' हेल' सोरां हेल' थेंक इउ स' एमबिबियाव माच जाखोलै आगै मा सोरां खबर हेलौ खबरा हेलौ मोजाङानो सोरां मा खालामदों नै दङ ओरैनो दङ ओमफ्राय जोंना जखरा मा होनदों सोरां जकार सिस्टार भाई हाय नामदों हेलौ आरजेया मा होनदों जकार भाई नों आंखौ सिनायाना जखर आरजे नामदों आरोना सना सोराङा मा होनदों मबाइल हर एमबि हर होनदों आदसा एमबि हर ने एमबि आदसा आंनो बिखार जाना दङ आं गोरजिया सोरबा लांबा थांनोसो ओंखारदों आङो आरो एमबि ओमफ्राय बिसोर कबिया मामा आतसा मामा थेंक इउ स' माच आच्छा प्रियन है क्या बेटा प्रियन बेटा ओमफ्राय सोराङा मा होनदों जकर बि हेल' होनना बुंदों आरोना जकर ओमफ्राय जोंना सोराङा आर जे सना होनना बुंदों जखरा मा होनदों आरो जे सिनाया आं होननानै रागा जोंहरबाय दिङाया मा होनदों रायलायनो बिके हायोलै आं इयो गावनो होआखैलै खुगायानो होनना बुंदों ओरैबायदि आरोना जाखायो एफेम बायदि इसोर को प्रियन मामा अच्छा प्रियन जी बोलो क्या जकार कर रहा है प्रियन ओमफ्राय आरो जे मा होनदों सोरां ओंथि मा खबर ओंथि होनना बुंदों जखरा मा होनदों सोरां सिस्टार मा खबर सोराङा मा होनदों इस बिराद लाजि ला मा होनो रायलायनो हायो माला सनजित नाम दोंना रायज्लायनो हायो आदसा इस बिराद रायज्लायनो हायो सनजित नामदों आदसा सोरा मा होनदों आर जि ओंखि मा खालामदों होनना बुंदों आरजिया मा होनदों जकर दे सिनाया होननानै बुंबाय रागा जोंबाय सोराङा मोजां आर जे सना नामदों दिङाया मा होनदों नोंखौ लोगो मोनना जिउआव दै दैहुनि दै बायदि गुसु सुदेम सना नांबाय ओमफ्राय माबोरै फुथुलाबाय थाखो नोंलाय ओमफ्राय सोरा मा होनदों जकर आगै सना मोजां नामदों ओमफ्राय सोरां ओंखि आं ओरैनो दं होनना बुंदों आरोना दानलांबाय सासेया फुबाय थानानै ओमफ्राय आरजिया मा होनदों सोरां ओंखि आं ओरैनो दं होनना बुंदों बिकि मा जाखो बिकिया मा बुंदों बा गाबनानै गाब मिनि दिङा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना सोराङा मा होनदों दासो फांसो दुगैदो दासो गांसो हाना दुगैदों होनना बुंदों आदसा थेंक इउ बा गुड जब जकरा मा होनदों आरजि जकर ब्र मा खालामदों मा खबर सोरां सिस्टार अके गुड होनना बुंदों जकर ब्र मा खालामदों सोरा मा होनदों आजि ओंखि आंबो एल बि होग्रा जानोसै र' होनना बुंदों सोराङा आं सोरां नोंनि बे माबा लाइट लालायलायनानै एल बि होनायखौ बिराद हिट मोनोमोन आरोना ओमफ्राय आरजिया मा होनदों अके दे जकर होनना बुंबाय
जखरा मादो लाइक दा होनदों थेंक इउ स' माच जकर ओमफ्राय थाबथाला जोब्बाय नामाब्रा माथो जेबो नुहुरासै आंलाय मा सिरि जाखो माथो फुथुला बायदिसो नुहुरबाय आङो कमेन्टबो फैयासै माथो आंनावलाय मा जाखो थाबथाबाय ना माबाय एसे खोन्थाहरलाय हेलौ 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 मा जाखो कमेन्ट खोन्थाहरलाय कमेन्टआनो थाबथाबाय थाग्रा जाबायलै ओमफ्राय जोंना दिङा आगै मा खबर होनदों जोंहा सोराङा बिखाया मा होनदों दिङा आगै सना जिउ आंनि होनदों जुकिटाया नाइस सेरिं दियार होनना बुंदों ओमफ्राय दिङाया एमबि गैला बिनाबो ब्र' बुंदों आरोना आदसा ओमफ्राय जोंना आरजिया जकर होनना बुंबाय जोंना बिमा बुंदों बिके प्लास सनजित मरा पियार किया तो दरना किया होनना बुंदों सोराङा जयनिं प्लिज होनना बुंदों सोराङा मिनिबाय आरजिया अके दे ओंखि सोरां होनना बुंबाय दिङाया मा होनदों सोरां बाजै होनना बुंदों जखरा मा होनदों दं दा आं कम्पिउटार टाइपिं खालामबाय थादों आदसा कम्पिउटार टाइपिं खालामबाय थादों आरोना बिखाया मा होनदों मा जाखो हिनसाम सनजितनि लोगो होनना बुंदों आरोना सोरा मा होनदों लाइट लानानै एलबि होनायसै आंबो होदो दिङाया मा होनदों अके केजेनदों आंनि कमेन्ट आंनि फरायनायखौ खोनादोंना खोनायाखै नोंसोर एसे खोन्थाहरलाय आं दाउट जाना दं आरोना ओमफ्राय सोरहा मा होनदों मा गाबनायल' दिङा आगै होनना बुंदों कर'ना आगैया 19 लाइक दान थेंक इउ स' माच कर'ना जि मस्ट वेलकाम थेंक इउ आरजे अनन जखरा मोनदों आरजे रागा जों दावदों दिङाया मा होनदों बे आगसिनि कमेन्ट बक्स खनसे थुना होना गोजौनि खनसे होनदों आखिनि बे आगसिनि कमेन्ट बक्स खनसे थुना होना गोजौनि खनसे थुना आदसा गोजौनि खनसे आदसा फैफिनबाय ना आदसा थेंक इउ स' माच दै आङो सरि दै आङो कमेन्टखौनो बारबोजोब्बाय माने कमेन्ट थाबथादोंमोन नालाय आं दायो नै माबानिफ्रायसो फरायफिनोसै र' बबेनिफ्रायमोनलाय सरि एभ्रि वान गाइस दिङा खोन्थाहरनायनिफ्रायसो बे आदसा सोरांनिफ्राय फरायसै आर जे ओंथि मा ओंख्रै जाखो होनना बुंदों ओमफ्राय जकरा अन थेंक इउ स' माच दिङाया मा होनदों अके जाबायना होदो जाबाय थेंक इउ स' माच दिङा ब्र' सोरां मा होनदों सनजित नों फैगोन ना फैया थांगोन सोरां दिङाया खोनायाखैथ' होनदों आदसा खोनायाखै नामा खोनाना खोनायाखै आंनि कमेन्ट रायलायनायखौ खोन्थाहरलाय खोनाना खोनायाखै बेनिफ्राय आर जे जकर अके थेंक इउ स' माच सोरां मा होनदों आं ओंखाम संनोसै अके सोरां थेंक इउ स' माच सारना गुड इभिनिं मराबल राहे ओमफ्राय सोरां मा होनदों सनजित आगै होनना बुंदों बिखाया मा होनदों उन्दुनो ओंखारनाय बायदि नुबाय आंनि लोगोखौ नोंनि लोगोखौ सनजित होनना बुंदों आदसा बेनिफ्राय जोंनिया जकरा मा होनदों आर जे नों सिनायो ले आंखौ होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिकिया मा होनदों नामा लोगोआ थांबाय नामा लोगोआ थांबाय गैलायो बिके नों फैनो नामा एल बि आव नों फैनो नामा ओमफ्राय बिखे नों फैनो नामा एल बि आव फैनोबा र' दे हरनो आं नोंनो बिखेनो बिके फैनो फै लिंकआव थुनानै ओमफ्राय आं नुवासै होनदों आं कमेन्ट रोंला फरायनो मा जाला जोबखो कमेन्टआनो बारलांजोब्बायलै सरि आं लोगोफोर ओमफ्राय जोंना माबाया मा होनदों मोसौ लायनोसै बिकेसना जिउ नामदों दिङाया थेंक इउ स' माच जखरा मा होनदों सोरां सिस्टार अके बाय होनना बुंदों थाङा होनना बुंदों आरोना टाइम गैयानो ओरैनो जास्टब्रा दसेल' क्लिक नुजाफैयोना ओरैनो दसेल' क्लिक नुजाफैलाय ओमफ्राय थांफिननो हागोन जकर दे आंखौ सिनायाबालाय रायदावला आंनो लोगोफोर गासैनिसिम आं सरि बिबाय मानो होनबा आं कमेन्टखौ बारबोजोब्बाय कमेन्ट बारबोनो थाखाय आं सरि एभ्रि वान गाइस ओमफ्राय दिङाया मा होनदों सना जिउ होननानै गाबहरबाय आरोना ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे
सोर सोर दं कमेन्ट खालामदो थांनोसै नामा लोगोफोर बिके आरजे दिङा ब्र मोसौलायबाय नामा आरजे मा होनदों जेबो नङा दे सनजय नाम होनदों जोंना आरजेआ जोंना रजे थेंक इउ स' माच जोंना जकरा मा होनदों आरजे नोंसो आंखौ सिनाया होनदों होनना बुंदों आरोना ओमफ्राय आरजेया अनन थेंक इउ स' माच दिङाया मा होनदों दे जेबो नङा ब्र कमेन्ट थाबोब्लाबो नों थेंक इउ स' माच दिङा ब्र कमेन्टआ थाबथाला बायदों आरोना ओंखायनो इदि जाबाय उल्था फाल्था जाला जोब्बाय ओमफ्राय जोंना आरजेया अनन थेंक इउ स' माच दिङाया मा होनदों जों बयबो नुखालायो नों अके थेंक इउ स' माच दिङा ब्र ओमफ्राय जोंना बिकिया मा होनदों सोरां सिनायो सनजितआ नोंखौनो कमेन्ट दावखोआखैमोननो होनना सोरां सिनायो सनजितआ आदसा ओमफ्राय रजे जकर थेंक इउ आरजेया मा होनदों जोंना माला होनो आं जकर होनना माला होनो आं जकर नांबाय माला होनो दिङाया बिके जिउलै होनना बुंदों आरोना ओमफ्राय फुङाव खारो नामाब्रा नोङो फुङाव खारबा खबर होब्रा आंबो खारनोसैलै उदै ओंखारबाय आंनाबो ओमफ्राय जोंना बिकिया मा होनदों नोंखौबो बुंदों आं नोंखौबो बुंदोंमोन आदसा आंखौबो बुंदोंमोन आरोना सोरांजों आं लोगोखाब्रा सोरांजों सिना जानाखा आङो ओमफ्राय आरजे अन गाबबाय थांनोसै नामा एलबि दोननोसै नामा दे सोरना टाइम गैला खोन्थाहरदो दोननोसै आङो टाइम गैलाबा बाय सनाफोर आदसा दिङा जिउ होनना बुंदों आरोना आरजे अन थेंक इउ स' माच कमेन्ट दं थेंक इउ स' माच दिङा अन थेंक इउ स' माच जोंना जकरा मा होनदों आरजे नों सिनायाले आंखौ होनना बुंदों आरोना सोरबा फैनो नामा टुगेदार एलबियाव बिस्वकबि हेल' बोलराय हेल' थेंक इउ स' माच बिस्वकबि अनरे नेग्ले थेंक इउ स' माच नाइट हो गया देखो नाइट मोनाबाय नै नाइट हो गया देखो कैसे हो गया मौसम ऊपर में आजा ऊपर बाला आजा ऊपर बाला दामानि बोरै दं ब्र दामानि ब्र आंना गाज्रिलै जिन्दगियानो गाज्रिलै आंना ब्र माबोरै बुंगोन आरोना थेवबो हेपि आरोना खबराथ' आंना बिराद गाज्रिलै ब्र माने ओरैबायदि गाज्रिना ओंखायनो होमबाबो आं हेपि दं आरोना ब्र दिङा ब्र थेवबो मोजांखौनो होनबाय आरोना आङो ओमफ्राय जखरा मा होनखो आरजे बावबाय नों आंखौ होनना बुंदों आरोना ओमफ्राय आरजे अन थेंक इउ स' माच रजे जकरा थेंक इउ स' माच जकरा मा होनदों आरजे बावबाय नों आंखौ होनना बुंदों आरजेया मा बुंदों जकर दे आं सिनायाले होनना बुंबाय बिकिया मा होनदों मा मानसि नागिर मा मानसि नागिरबाय थाखो होनना बुंदों आरोना जखरा मा होनदों आरजे नों आंखौ बावबाय होनना बुंदों बिस्वकबि मोनाबाय बिस्वकबि बसुमतारी मोनाबाय दिङाया मा होनदों माथो खालामनो आंबो बिदिनो दिङा सेमलै ओमफ्राय बिस्वकबि अन थेंक इउ स' माच जिन्दगि देने बाला होननाया बोरैमोनलाय मेथाइआ बिराद मोजां मोनो आं ओंखायनोथ' आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवसो थाबाय दैमु जाना बै अखोराङा जोंना दानि आंजों टुगेदार रेलवेआव फैनाय मनेस्वर बिथाङा माने एमबि गैलानो आंनो मेसेज हरदो आरोना ओमफ्राय बिस्वकबि नायखुमा हरबाय थेंक इउ स' माच जकरा मा होनदों आसामाव खोमसि जाबाय नामा ओं ब्र आसामाव खोमसि जाबाय बिस्वकबिया मा होनदों सनजित थेंक इउ स' माच बेनिफ्राय आरजेया मा होनदों
आं नोंखौ सिनायखायोले जकर नोंसो आंखौ सिनायाखै होननानै रागा जोंहरबाय। ओमफ्राय दिङाया मा होनदों थाखा फैसा जेबो गैला बाला रावबो नायसनानो दिङा ब्र बेखायनो ना थानायबाबो गोसो सानसै आङो आरखेया मा होनदों ओइ नों सोलाबनाय नङा दे ओइ आं सोलाबनाय नंला दै साथि सावनोसै अके अके दे थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थाबाय आं दोननोसै होमबा ने आंबो दोननोसै होमबालाय लोगोफोर दे जोंना रजे बेनिफ्राय जकर दिङा सोर सोर दङ आरो जे थेंक इउ आंबो दोननोसै ओमफ्राय कमेन्ट खालामहरदो दे बाय लालायलायदो ना मा बुङो लोगोफोर बाय लालायलायदो आरजेया सिनायखायोथ' आं नावदों ओमफ्राय जोंना बिस्वकबि बायनो थेंक इउ स' माच जकरा मा होनदों अके अके बायनो जकर एस बि ब्रादार थेंक इउ स' माच फैबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो ना आंनि एल बियाव फैनानै सापर्ट खालामफैनो थाखाय बिस्वकबि थेंक इउ स' माच आंनि एल बियाव फैनानै बिके थेंक इउ स' माच आंनि एल बियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंना अके बाय बाय सनजित जकर बायना बुंदों आरजेनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच आंनि एल बि आव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय आब' सना बिके बाय होनना बुंदों जकरा मा होनदों आर जे बाय बाय होनना बुंहरबाय गासैबो आंनि एल बि आव जाय बिथांमोना फैबाय कमेन्ट खालामबाय आरो जाय बिथांमोना आंनि एल बि आव सरि आंनि एल बि आव फैनानै कमेन्ट खालामाखैब्लाबो नायबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना जकरा वेलकाम टु इउर लाइभ स्क्रिम गाइस बाय बाय नो थेंक इउ स' माच जकर ब्रादार रोजा रोजा साबायखर थाबाय आरो ना ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायसिगोन आरो गुबुन एल बिफोराव लोगो मोनलायसिगोन ना मा बुङो गासैखौबो आङो थेंक इउ स' माच आरो ना आंखौ सापर्ट खालामफैनो थाखाय गोसो गोरबोजों आरो ना ओमफ्राय बाय बाय दै बाय बाय आं दाननोसै दे